हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनो बे फिन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरबाय लोगोफोर नै जों माइ हानो थांदोंमोन आरो रायजोनि नोंथांमोना आं भिडिअखौ मोजां मोनब्ला बोरैबा जाजोबलायबाय गैथारा नै अमाखौ एवबाय मानै माथामबाबो दुन्दिया बानलु सामब्राम देनोसै आरो गोथाव जानोसै होनबा बाथोना एरला दिसा दैसाया ओंखाम जायो जोंनाव आयु लाजियाबो मालायनाव बरिया गोथाव बे मानै माथामानो जोंहा मानै माथामबाबो थैयो आरो मानसिया एसेल' नालाय बाबायाथ' जाखाया आइजों आंजोंल'सो आं जाजोबसैखौ जायो बाथोन देग्रोनोसै आं ओंखाम उखैथारबाय गुड इभिनिं गाइस बेलासिबाय आरो साना हाबखांबाय जोंना ओरैबो बिफां बारि ओरैबो गय बारि मोनाबा फुङावबो ओरै सान्दुङा थाब ओंखारख'बोआ मोनाबाबो ओरै सान्दुं नुवा जाबायाव लाफा फोदों ओमफ्राय बैथिं आलु गायदों आरो ओमफ्राय नै कफि गायदों